खुलुमबाय रायजोफोर। आंनि मुङा मुस्रि राजकुमार ब्रह्म। आं चिरां डिस्ट्रिक्टनि गामिया जाहैबाय बिजनी सुबाइझार। जोङो दा गासै साथाम दं। नैबे बिथाङा जाहैबाय नयन बर', तामुलपुर मादारबारिनि, आरो बिथाङा जाहैबाय क'क्राझार बिसमुरिनि दिलीप बसुमतारी मुङा। दा जोङो मोनसे हटेलाव मावोमोन, मैसूर कर्नाटक होननाय जायगायाव। दा मालिका जोंखौ लकडाउन जानाय समाव जोंनो सासेयाव 1500 होनानै जोंखौ माबाबाय, माने थांनो होबाय बे लकडाउन जानाय समाव। दा जोङो अबाव थांनो अबाव मानो गारि मटर गैया, जोङो ट्रेनजों थांनोबो ट्रेनाबो गैया। दा आखायावबो इसिबां मानि जोंनाव रां गैया। जों दा मा खालामनो? दा बिगोमाया जोंखौ ओंखारलांनो थिनगासिनो दङ। दा जों माने ओंखारलांथ'वाखै। ओंखारनानै जों अबाव थाहैनो बेखौ साननानै जोङो दा मालिकनिनो मोनसे गुदाम दङ, माल माथा दोनग्रा। बे गुदामावनो जोङो दा खस्थ' मस्थ'बाबो सोलिथ'नानै दं, थाथ'नानै। आरो दा मालिका जोंखौ जेबो आखायाव रिक्स लायाखै। जों माबा मोनसे जायोबा जोङो दा दखान सखानाव थांनोबो, दखाना गोजान जायोआनो, मथा मथि 15 मिनिटसोनि लामा। जों बे दखानावबो खरस खालामनो थांनो हानाय राहायानो गैया। लामानिफ्राय ओंखारबाबो जोंखौ कर'ना भाइरास फैदों होननानै बुरैयानो जा सेंग्रायानो जा गासिबो जि फांथेनानै गोजानजोंनो एरायजोबो। दा जोङो गिथाव बाथाव जायगा थानानै दङ। दा जों बेनिखायनो दायो ओमफ्राय जोंनि थानाय जानाय हालोदा बिराद गाज्रियाव दङ। जोङो दा जेरावबो ओंखारनो हायि बायदि जानानै दङ। लोंनाय दैनिबो प्रब्लेम बेबायदि, आरो थानायावथ' बिदिनो लाइन साइन दङ दिनै, थेवब्लाबो बिराद खस्थ' जायो, थाम्फै अरजानाय मानाय बेबायदिनो। ओमफ्राय फैसाफोरबो बारा गैला दा जोंनाव आखायाव। दा जों बिराद राहा गोथे जानानै दङ। अननानै दायो जोङो रिकुवेस्ट जोंनिफ्राय जों हेल्प मोननो लुबैदों आरो आसाम सोरखार एबा BTC सोरखारनिफ्राय, एबा सोरबा मोजां मानसि एबा नै बर'नि बायदिसिना आफाद दङ, बेफोरनिफ्राय जोङो हेल्प मोनगोन, फरायसा आफादनिफ्राय हेल्प मोनगोन साननानै जोङो भिडिअ बानायनो गोनां जाबाय। आरो जोंखौ भिडिअ बानायनोबो थिनगासिनो माखासे लोगोफ्रा, बिदिनो बड'लेण्ड ससाइटिनिफ्राय जोंखौ फन हरगासिनो। बेनि थाखाय जों भिडिअ बानायबाय। दा जोङो सरकारनिफ्राय एबा जायखिजाया आफादनिफ्राय जों मदद मोनगोन साननानै जों भिडिअखौ बानायनानै हगारनाय जाहैबाय आरो। हेल्प मोनगोन साननानै। दा जोङो रायजोफोरनिफ्राय गोबां मदद मोनगोन होननानै आसा खालामनानै थाबाय। जोङो आरो खनसेबाव बुंनाय जायो, बेंगलर कर्नाटक मैसूर होननाय जायगायाव जोङो दङ दा साथामबो। दा बयनिसिमबो जों माबाबाय, आसा खालामोदि जोंखौ मदद होगोन होननानै। जों बेखिनिखौनो बुंनानै माबालांबाय। प्लिज जोंखौ एसे मदद खालामदो रायजोफोर, अननानै। जों बिराद खैफोदाव गोलैनानै दंथ'यो दा। बेखिनिखौनो बुंनाय जाबाय रायजोफोर। गोजोन्थों।